उदालगुरि जिल्ला ब्रह्म धर्म जथुमा खुंगा 22 बोसोर जथुमा गागि आफाद आरो फोसाब आफाद लोगोसे 20 बोसोर जथुमा लाइमोन आरो आइजो आफाद सानथामनि हाबाफारि लानानै इंराजि दाननि फैगौ 2023 6 7 8 6 7 8 खालार खालि उदालगुरि जिल्ला ब्रह्म धर्म आफादा खुंनो थांगासिनो दं। बे खुंनो थानायाव आं बयखौबो उदालगुरि जिल्ला ब्रह्म धर्म आफादा सिङाव थानाय आनसलिक आफाद दखरा आफादफोरनिसिम आंनि गोजोन हामलायनाय बावहरग्रोनाय जाबाय। हाबाफारि मथे जोंहा थान्दै मेल दं आरो बेजों लोगोसे जोंहा अखंड यज्ञ दं। बे हिसाबै सारा जोंनि उदालगुरि आनसलिक जेसेबांनि दथा दखरा आफाद दं बे आफादमोनखौ आइमोनखौ लोंहोर फैनानै आं खावलायदों। लोगोसे जोंनि बे बोसोरारि जथुमायाव थान्दैनि अनजिमाया फ्राय 2000 जागोन आरो लोगोसे गोबां बे ओनसोलनि जाति धर्म भाषा खुनु फाराग गैयालासेनो ओनसोलनि रायजो राजाखौ जोंनि बे जथुमसालियाव रोजा रोजा फैनानै मदद होनो थाखाय बयखौबो आं खावलायनाय थाबाय। लोगोसे जोंहा हाबाफारि मथे 6 थारिखनिफ्राय सोलिलांगोन। 6 थारिख खालि जोंहा थान्दै रेजिस्टार दङ। जेसेबांनो थान्दै फैगोन अबजारभार फैगोन 2 बाजिनि जों थान्दैखौ जों लागोन। आरो लोगोसे 7 थारिख अक्ट' खालि जोंहा गेदेमा जिहेतु जोंहा गेवलाङाव दंमोन मानगोनां मंगलदै लकसभानि MP 7 अक्ट' खालि आफाया सफैगोन। जोंनो मैया खोथा होदों, जों रायलायबाय। आरो गेवलाङाव जोंहा मानगोनां बिटिआरनि CM प्रमद सारा जोंनि गेजेराव सफैगोन आरो गोबां बेबायदिनो MLA EM आफामोनखौ जों लेंहरदों। ओइदिनखालि गेवलांखालि आफामोना सफैजोबगोन। बेनिखायनो आं बयखौबो खावलायदों जाहाथे बयबो दखरा आफादाव सिङाव थानाय आइ आफामोना ओइदिनखालि लोंहोर फैसोनानै रायजो राजाखौ फैनो थाखाय आं खावलायनाय जादों। आरो बेनिफ्राय ओइदिनखालिनो 7 अक्ट' खालि जोंहा मुलुग गोजोन सान्थिनि थाखाय जोंहा अखंड यज्ञ लागोन। बे 48 घन्टा बे अखंड यज्ञआ जागोन। बेखायनो रायजो राजाखौ अखंड यज्ञ मुलुग सान्थिनि गोजोननि जि यज्ञखौ हेफाजाब होनो थाखाय जगदान होनो थाखाय आं बयखौबो खावलायनाय जाबाय।